लारु लाइन होनांगौ नोंजों खनमानो नागारनो थांखासना नों मानो फैदोंमोन मानो थांफिनखो सोरखौ नायनानै थाबावनो फिसाजो फिसामोन. So hey guys, welcome to my channel. My name is Alfonsa. So दिनै बिराद जाबाय आंनि first challenge video लाबोदों. बे आंनि लोगो आरो बे आंनि sister. ओमफ्राय नामखौ खोन्थादो नोंखौ लोगो. आंनि नामा ओमफ्राय नोंनि नामखौ खोन्थि. ओमफ्राय दिनै मा challenge खालामनो नागिरदों? जों दिनै मा challenge खालामनो नागिरदों? Sweet, spicy, sour challenge. सिगांथारावनो आंनि चेनेलखौ मोजां मोनना नागिरो साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय. आङो दिनै बुहुद दुखु मोनदों. मानो होनना बुङोब्ला उदालगुरिनि आदा दैमालुनि नायल' जाल' सासेल' फिसाजो आलफनसा नानिया बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानानै थांबाय. गोबांथार बेबायदिनो डक्टरफोरनावहाय फाहामनो थाखाय नाजादोंमोन. मानो होनना बुङोब्ला लाखिनो हायाखिसै. गासैबो इसोरनिनो हरनाय, बिनिनो लांफिननाय. जेरै बिफांनि फिथाइफोरा खायफा गोरलैयावनो मोनसिनानै सिरियो आरो खायफा बेबायदिनो राफुलाय जाफा थानानै सिरियो. बेबायदिनो मानसिनि जिबना बिबारफोर बायदि थास'लायनि दै, माथो खालामबावनो. आसा खालामदों बे नानिया सोरगो रायजोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों. आंनिफ्राय बेखौनो आर'ज. दा आङो बुहुद दुखु मोनदों. मानो होनना बुङोब्ला बेबायदि उन्दैसा गथ'फोरखौ आङो रुंसारि जानाय नुयोब्ला आं माने गोसोआव बुहुद दुखु मोनो. दा नायलांदो, आङो भिडिअनि गेजेरजों एसे शेयार खालामबावनोसै नोंथांमोननोहाय. मानसिनि जिउआ बिफांनि बिलाइ बादि, इसोरा फिरियोब्ला सिरिलांगोन नोंनि जिउआ. जोबोद दुखु सिबाय, नाजासेयावबो लाखिनो हायाखिसै. माथो खालामबावनो. लारु लाइन होनांगौ Nengko sekabeh ama? Nengko ondeng? Hambai. नोंजों खनमानो नागारनो थांखासना नों मानो फैदोंमोन मानो थांफिनखो सोरखौ नायनानै थाबावनो फिसाजो फिसामोन.